खुलुमबाय आं भिडिअ लाबोया गोबावथार जाबायमोन बहुत गोबावनि उनाव दिनैसो लाबोनाय जाबाय एक्सुवेलि सोलाबाखैमोन आङो ओमफ्राय बिदिनो कन्टेन्ट होथारिखाय मा कन्टेन्ट होनाय जागोन मागोन जेबो मोनैनिफ्राय दिनै गुवाहाटियाव फैनायलाय एगेन आं फुजाखौ लोगो हमफैदो लोगो हमफैनानै दिनै मायाव फैदोंमोन जोङो पिज्जा हाटआव नै फुजाबो ओरैबो खाथियाव फैयो खाथियाव लाजिदों नामा आं गुड निउसआ जाबाय बे फुजानिनो मोजां खौरां स' आं गासैजोंबो शेयार खालामनो लुबैदों बेनिखायनो आं शेयार खालामनोसै बेनि मोजां खबरनि थाखायनो दिनै आं बिनो जाहोनोसै बिसोर पिज्जा जानो होननाय पिज्जा जाहोनो लाबोबाय आरो आं भिडिअ लाबोथारिखाय आं मा खालामा बेखौनो माने बेरायनो फैनायखौनो एसे भिडिअ खालामस्रानोसै होननानै बानायबाय बेखौनो आरो नोंथांमोनजों शेयार खालामनो होननानै खालामनोसै बिनि गुड निउसआ जाबाय बिथां फुजा बर'आ केबिन क्रुआव सिलेक्ट जाबाय आइ मिन एयार हस्टेस मा एयारलाइनावमोन इन्डिग' सिलेक्ट जाबाय दा साननैसो उनाव ट्रेनिङाव दिल्लीयावसो थांगासिनो बिथाङा लोगो मोननायमोननो आंबो गोबाव समनि गेजेरजोंसो लोगो मोनखालायनाय जासिगोन लोगो मोनोबा दिल्लीयावसो थांनांसिगोन आङो बेनिखायनो दानो आंबो बे खबरखौ मिथिनानै माने कसमात जादों आरो ना माने इन्टारभिउ होबाय सिलेक्सन जाबाय बिदिनो सिलेक्ट जाबाय आंबो गोजोननायजोंनो माने कनग्रेचुलेसन खालामनो लोगो हमनो फैनानै ओमफ्राय बिदिनो माबा मोनसे जानो होनायखाय पिज्जा जानो फैबाय ज'नो कंग्रेचुलेसन फुजा लाइफआव बिदिनो आवगायलांबाय थानो हाथोंसै दा नों जि एचिभ खालामदों बेनि थाखाय आं गोसो गोरबोनिफ्राय नोंनिसिम गाहाम हामलायनायखौ बावहरनाय थाबाय आरो इयुनावबो जों बिदिनो मोजां आपग्रेड जालांबाय थानो हाथोंसै नोंनि जिखिनि हास्थायनाय बेखौ नों ड्रिमखौ फुलफिल खालामलांनो हाथोंसै बेखिनिखौ आं लुबैयो आरो हागोनबो नों नाजानायाव अलवेज दा जेरै नाजा नों दा क्रू जानो हाबाय क्रुआव सिलेक्ट जाबाय बेनिखायनो आं माने गोजोननाय मोनबाय स' आंनि भिउवार्सफोरनि थाखाय माबा मोनसे बुंना होयोबा मोजांमोन आरो आं मा बुंबावनो बास बेनो इन्डिग'नि इन्टारभिउ हैदोंमोन आङो केबिन क्रुनि इन्टारभिउ स' गुवाहाटियावबो इन्टारभिउस फैबाय थायो स' नोंथांमोना आंनि चेनेलाव थांना नायहैबानो जाबाय आङो थाबैनो भिडिअखौ लाबोगोन आं भिडिअ खालामखाना दोनखादों माने अभारअल प्रसेस ना बोरै माने इन्टारभिउ हैनांगौ बा माबायदि कुवेसन्स थायो बेसेबां राउन्ड थायो मेडिकेला माबायदि जायो एभ्रिथिं आङो एक्सप्लेन खालामना होगोन आरो आङो भिडिअखौ खालामखानाय दङ आङो सम थोस्लाबियाव माने एडिट खालामनाय जायाखै ओमफ्राय थाबैनो लाबोगोन नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो एसेनोसै जायफ्रा क्रू जानायनि सिमां नुदोंमोन माने इन्टारभिउ होगोन सानगासिनो बे बिथाङा फुजा बर'आ माने चेनेल दङ बे गावनि एक्सपिरियेन्सखौ बियो लाबोसिगोन भिडिअ अलरेडि खालामबोगासिनो दङ दा गावनि चेनेलाव आपल'ड होबाय थासिगोन सोरबाफोर जुदि माबा मोनसे एक्सपिरियेन्सखौ मिथिना लानो लुबैदोंबा माबायदि जायो इन्टारभिउफोरा माबायदि मा टाइपनि बिदिनो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाखादों ओमफ्राय भिडिअखौ नायबाय थागोन बिसोर बुजिलांगोन माबायदि गोबाङानो बिराद इन्सपायार जायो लाइक क्रू जागोन बिदि जोंना सौफैबाय अर्डारा स' गोबाङानो माने सानो जे क्रू जागोन होननानै आरो खायसेया लाइक दे थिंक माने बिराद टाफ जागोन बा बिराद प्रसेसफोरखौ खायसेया मिन्थिया माबायदि मा स' टाफ माने दाबायदि जेनेरेसनाव कम्पिटिटिभ जायो बाट इट्स इजि खालामनो हायो टाफानो बाट लाइक इजि बाट कम्पिटिटिभ जायो आरो ना माने एफा बुरजा सिख्लायाव नोङो जुदि साब्रै साबाल' सेलेक्ट जायो आरो सामटाइम्स सासे बा सानैल' जायो कम्पिटिटिभ जायो इजि आरो माने लाइक बारा टाफ नङा बाट इंलिशआ फ्लुयेन्सि नांगौ स' आंनि चेनेलाव नायबानो जाबाय नुगोन दा गयारिनि चेनेलाव बारा बुंला आङो दे जानायखौ जानायाव अर्डारा फैबाय दा लोंनोसै आं जानाया सिगां रायलायनायाव उनाव जानायासो मोजां ना होनबा जानायनि सोमोन्दै जानो फैखादों जाखानोसै बुंना नों मोखांखौ नायना खनसे मोनजानाय बायदि मोनदों नायनायाव देखायदो ओमफ्राय जाखांनानै डाइरेक्ट नोंबो आं रुमाव दोनना थांसै आरो माबा लांबाय आं बिदिनो फैदों उन्दुनासो दंमोन सानसेयाव उन्दुखाबाय नों मोनफैयाखैमोन ना आङो 5 PM आव जालुकबारि मोनफैदों ओमफ्राय जामनि थाखाय उन्दुबायानो दंमोन आङो
जामनि थाखायसो आङो ट्राफिक जामनि थाखाय रुमाव जानानै ओमफ्राय दासो ओमफ्राय दा नोंखौ आं रुमाव दोननो नांगौ ना बावबो जाहैबावनो आरो आं गावनो थांनो हायो गजब बेइज्जती है माथो सबजि लागोन फुलकबि लालांदों लानांसै थ'दो दिनै गरसेल' थानानै गाहाम थांफिनो ओइ ओइ मा लादो नोङो थांसै थाब लादो टाइम गैला आंहा 9टायाव मोनहैथारनांगौ गरस'खौ गेसाव मैगंखौनो जायो गुवाहाटीनि गेसाव मैगंखौ जायो नोङो हा जोंनियाव थां बाक्सायाव बिदि मोजां फैसा बोलायनांगोन दा खुस्रा दं बेखौनो होखादो